दामदो Good morning, नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय गासैखौबो गोसो गोथारै बरायलायबाय बैसागुनि नामावहाय आङो नै गानबाय ड्रेस गानखांजोब्बाय आंना आं दहायनो रेडि जादों ओमफ्राय जोंना सासे मेडामा दासिमबो जाया नै दासो दुगैखांदों खेबसे स्राय गाबखांबाय ओमफ्रायसो दुगैहैबाय आरोखि ओमफ्राय आंनाथ' दहायनो रेडि जाखादों नेनो बागुलायबाय आं लोगोफ्राबो थांजोब्बाय नेनो बानानै ओमफ्राय दा थांनोसै आरोखि जोंबो एसे लेट जाबाय दिनैहाय बिराद मोजां गोसो गोथारै लानानै थांनो सानदोंमोन आङो सासे मोख्रा हासुदै गबाय थायो मा जायोथाय खोनानो मोन्दों माने देग्लायहाय बिराद मोजां साजायदों होननानैहाय ओमफ्राय नायनोसै दिनैहाय माबायदि आरो नोंथांमोननोबो देखायनोसै नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे नायलांफाबाय थादो लेट्स गो बीबी अभी देखो मेकअप लगा रहा है वाह अभी भी गुस्सा है निबाशी आजौ निबाशी होच नोंनोसो बेल गोदान लाबोनो सानदोंमोन आङो गैया अर्डार खालामनो दाबो सफैया आइ जोंहा थांनोसै बेरायहैनोसै बाय बाय Handshake. Good girl. My girl, good girl. Handshake. Good girl. Bye bye. जों थांसै दे बेरायहैनोसै दे. Bye bye. मेथाइ लाबोना मेथाइ. बावनो थाबाय था न'नि दे. মই কৈছে কি ক'ৰবাত যাবা ওলাইলে ভাল মন লৈ পিনি যাব লাগে বুজিছা এটা আমি খুব ধুনীয়া ফেষ্টিভেলত যাব আমি বুজিছা খুব ধুনীয়া জায়গাত যাব তই জীৱনত দেখা পোৱা নাই আজি ফাৰ্ষ্ট টাইম দেখিব তই বুজিছা ভিতৰত যাব আকৌ আহিব বাহিৰত আকৌ যাব ভিতৰত কিবা বস্তু লগাব আহিব वाह हाय को एक बार एफले जाऊ दे 2 घंटा হইছে বুঝছ না ইটা লগে হওয়া নাই ইয়া এ ভগবান 2 মিনিট আছে 2 মিনিট 12টা বাজিব দেখুন 2 মিনিট আছে ইয়া 2 মিনিট ইটা লগে জুতা পিন্ধা নাই মামা বাই 2 মিনিট আছে দেখো না গাইস মানে রাতিপুৱা এনেকা নাপ দেখিছা মই মান কংগ্ৰেছা মানে মই তাৰ কোমতে মই আজি এনেকা কন্ট্ৰোল কৰিছে মই জীৱনত এনেকা কন্ট্ৰোল কৰা নাছিলে মই আজি এনেকা কন্ট্ৰোল কৰিছে মই অল ইজ ওয়েল বলকে তোৰ কাৰণে নহলে মোৰ মান থাকিলে না তোক মাৰিলে হয় মই এনেকা কৰিম চালে এনেকা নাটক দেখে না বহুত খান্দিছে মায়ে বেছা কবা নাজানে কি কম কি নকম মায়ে এনেকা হৈছে না মায়ে কৈছে বিচৰা এই কথা পাতিব নাজানা বেছা তই আৰু নাটক দেখি থাকে হৈছে দে এয়া ফাইনাল লুকটো চা আইছ ধুনীয়া দে ভাল লাগছে আই बिनानाव दङ सासे ओमफ्राय बेखौबो लांफागौमोन आरोखि ओमफ्राय गारिया गंसेल'ना जायगा थोआ ओमफ्राय लोगोफोराबो थांजोब्बाय माजों थांनो गाव लेंदोंमोन ओमफ्राय लांफैनि दाय जादों आरोखि बेखौनो बस हम लोग अभी जा रहा है बहुत लेट हो बाउखुंग्रि देखने से पहले
नहीं मेरा हालत खराब हो गया कैसे सर कर गया है देखो तो भूली बन गया आधे रास्ते में ये बाबा देखते रहो वो बाबू गर्मी में और पसीना इतना ट्रैफिक जाम है बाबा रे बाबा मान कर लौट के जाओ क्या बिना देखे ही माने प्रग्राम जागासिनो दङ ओंखायनो बारा खोनायाखै साउन्डखौहाय दङ दायो बबेथिंहाय मा दङ बेखौहाय नायनोसै जोङो जाग्रा लोंग्रा गानग्रा जोमग्रा हटेल दंजोबो नै ओरैजाय सेस ओरै हटेल जोबनै जाग्रा लोंग्रा मा जानो गोसो मोनजोबगोन आरोखि माबायदि साजायजों बबेथिंहाय बेखौ नायलांसै अयथासार गरमलै सान्दुङानो कैसा लगा इतना गर्मी ओरैजाय गानग्रा जोमग्रानि गस्ला लंपेन्ट नैबे न'खौहाय माने दखानखौहाय बरिया बानायना होदों आरोखि ना नै बिराद मोजां नुयो गोजाननिफ्रायहाय ओरैबो दङ हनै मा दङथाय हाजोआथ' नै बेनोसै tak gaya Jawa Barat Yaman kandise माने जाय आंनि भिडिअ नायो नोंथांमोना नुखादों आरोखि बेहाय माने फैदोंमोन फैनाया खिन्थु जोबदों आरोखि ना जों 15 थारिखआवसो फैदों दिनैनो लास्ट नालाय दिनैनो जोबो ओमफ्राय जोङो फैदोंमोन थांनाय बोसोराव 15 थारिखआव आरोखि बेसा बिराद गाबदों थांनाय बोसोराव बा इमान सुंदर देखि पसे या कुछ बोलो का गरम ना जगह माने बहुत मानु ना एखाने एला नायबांसै ओरै मा बेजों रेस्टुरेन्ट खोमालै बेलाय रेस्टुरेन्ट नाखि ना ना itu siapa lagi pele VIP हो पारे doa ओए pele foto lo be Ore andre nei na nei be back side थानायखौहाय foto lo foto nei be ओरै आं साइडआव थानायखौ ओरैबायदि मोजां नुदोंना देग्लाय माने आलदा आरोखि ना जोबोद मोजां नुदों देग्लायहाय नायदो मानसिफ्रा गाखोदों आरो ओंखारदों बांसिन ओंखारथ'वाखै गाखोगासिनो दङ बांसिन बारा ओंखारथ'वाखै दायो गाखोगासिनो दं जोंना मेडामा साहाया नागिरगासिनो दङ नैबे हाजो गाखोनायनि लामा नै 13थि बावखुंग्रि फेस्टिभेल Uma minat dong.
आदसा फारौ दं, दाउ लकेल, दाउ आंख्लं। फारौआ बेसे फारौआ 300। 300 आदसा बिसोरलाय अमा मिनियालाय नैबे अमा मिनाया 400। 400 ने थिगैनो दं दे ओरैबायदि मानसि औवा बिजौनि थिरिरिउ सिफुंजों खाम गेन्दानि फिउथागोम गोमनायजों सेरजा फुजानि गगिलिं गाबनायजों सेंग्रा सिख्ला बोराय बुरै दामदो बेखौ फानदों नामा आरो सिफुंखौ आदसा बेसे लायो बियो आं बेखौ ओरैनो 600 सिम लायो। 600 लायोना मा स्केलनि बेयो जिएफ औ ओमफ्राय नैफोरो जि आदसा जेनेबा जोंनि बागुरुम्बा सिफुंखौ माने औ जिएफ फानो औ जि हाइ दङ आरो बिसोर मोननैनि गेजेरावनो माबायो आरो जेनेबा आदैया बहानि आङो जाहैबाय दिकेजुलिनि बा इसिबां गोजाननिफ्राय फैदों ना दे आदै मोजाङानो जादों दे थिगानो दङ दे हामबायसै दायो जोंखौ आदैया माने दोंसे बागुरुम्बा गान खननानैहाय खोनासंहोबाय माने सिफुं दामनानै आरोखि सिफुं दामनानै खोनासंहोबाय ओमफ्राय दायो जोङो नामायफिनबाय ओरै खोला माबाजोंहाय गाहायावहाय Ini mak leg piece nama, na lollipop. Lollipop. Yang jangan sih deh. Chicken lollipop leg piece. Dekah. Nama jangan sih nih, gagam kan. फारसे जागासिनो फारसे भिडिअ बानायगासिनो हनै हालानै बिस्रा हाजो गाखोनानै जिरायनांबाय बेसे गोजौ गाखोना फैखो बेबा Nah, selfie point. Rama. Lebih sih unik style nih umaya, yang harus. Kita nanya yang kamza apa aja nggak ada ini. Tali apa? Tali apa?
नैबे लकेल दाउ ओमफ्राय ना दायो लोगोफोर जोङो ओंखारबोबाय हाला गरमानो ओरैबायदि अयथासार गरम थानोनो हाला खामजोब्बाय नै आखायानो ससे गोसोम ससे गुफुर जाजोब्बाय नै नायलाय माबायदि जाखो नैबे मा जायगाथाय नै दिनैसो फार्स्ट टाइम नुफैदोंलां ओरैबायदि बरिया मा लासै ना दायो थांसै लोगोफोर जोङो मानसिफ्राबो थांला जेनबाय नै ओमफ्राय जोंबो थांनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना माबायदि नुखो जोंनि भिडिअखौहाय नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय